दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 77थि जि जोनोम सान फालिनाय दा बेखौ गायसन सान फालिनाय बेजों लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जथुम्मा बे जथुम्माया दिनै साननैनि हाबाफारि लानानै XBR बोखावजाय लखिमपुर जिल्ला बारगाव BLT अनसाय आफादनि जि मावखुलिनि लांगोनायाव जागासिनो दङ। दिनै बिनिनो गिबि हाबाफारि बे गिबि हाबाफारियाव जे जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बायदियै जोंनि जिल्ला आफादा दख'रा आफादफोरखौ बिथोन होनाय बायदियै जे खोन्दो आफाद दानाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादा फोजोबबाय। दा फोजोबनाय लेखा बिथांमोना खोन्दो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जि बिबान गथायनाय हाबाफारि बेजों लोगोसे समायखिरा लानाय हाबाफारि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव जिल्ला आफादनि दैदेनगिरि हिसाबै जोंखौ हांख्रायनाय लेखायै जों बेवहाय बाहागो लानानै जोंनि खोन्दो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो समायखिरा लाहोबाय आरो बेजों लोगोसे जों जोंनि खोन्दो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जे जिहेथु जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादा खौसेथि बर' सुबुं गावहानो जिहेतु संबिधान दङ संबिजित दङ बै संबिजितखौ दहाय लानानै जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि मावनां हाबाफोर दङ आरो जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जाय दैदेनगिरिफ्रा बेवहाय बिबान मोनदों दा बियो संबिधानखौ दहाय खालामनानै खामानि मावनांगोन आरो बेखौ मावनो थाखाय जोङो जोंनि खोन्दो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायदों आरो बेवहाय जोङो गोजोननाय मोनदों जे जोंनि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादाबो खोन्दो आफाद दानाय जि हाबाफारि बेखौ फोजोबबाय। बे फोजोबनायजों लोगोसे दिनै जि बिबान गथायनाय हाबाफारि बे बिबान गथायनाय हाबाफारियाव गासैबो खोन्दो आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय गाजा गोमजायै बाहागो लानानै जोंखौ मदद खालामदों आरो बिनि थाखाय जोङो जिल्ला आफादनि जानानै खोन्दो आफादनि दैदेनगिरि बेजों लोगोसे दख'रा आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम बे समाव जिल्ला आफादनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर जासिदों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जिहेथु जोंहा माखासे हाबाफारिफोर मावनो दङ आरो बेहाय जोङो बुंनांगोन जे जोंनि गेजेराव जे जोंनि खोन्दो आफाद दानायखौ लानानै माखासे सुबुंफ्रा हयथ' मोनथियैयाव हयथ' माखासे सोंलु खालामदों बियो राजखान्थि हान्जा जागोन नामा राजखान्थि दोलो मोनसे पार्टि जागोन नामा बिनि सायाव माखासे कुइसन खालामदों। बेयो मोनसे स्पष्ट जोंनिफ्राय बियो मोनसे राजखान्थि हान्जा नङा आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादानो जिहेतु नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दा बे हिसाबै जोङो जोंनि खोन्दो आफादखौ गामि आफादफोरजों थाफानानै माखासे जोंनि ओनसोलाव सोलिबाय थानाय हाल सालफोर आरो माखासे जोंनि लाइमोनफ्रा गुबुन लामाजों थांनो नागिरनाय जि हाबाफारिफोर थांखिफोर दा बेखौ जोङो होबथानो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावनो थाखाय जोंनि दख'रा आफादफोरखौ जोङो बिथोन होनाय बायदि खोन्दो आफादखौ जोङो दानाय जादों आरो जों बेखौ खावलायदों जे जोङो गामियाव थानानै बा गामि खोन्दो आफादा जोंनि फैबाय थानाय जि जोंनि लाइमोनफोरखौ जे मोजां लामाजों लाबोनो थाखाय थार लामाजों लाबोनो थाखाय जों हाबा मावनो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों आरो जोङो बेखौनो जोङो बुंगोन जे जोंनि गामि ओनसोलफ्राव गोबां फरायसालिफ्रा दिनै गोलैसोनानै दङ आरो माखासे फरायसालिफ्रा जिहेतु बायनानै थांबाय दिनै गैलिया दा बै फरायसालिफोरखौ नोजोर बोनो थाखाय आरो जाय फरायसालिफ्रा दिनै फरायसालि दङ फरायसाफोरबो दङ दिनै फोरोंगिरिफोर गैया आरो बै फरायसालिनि जि फोरोंनाय जि बेबस्थाफोर बे बेबस्थाफ्रा थिग नङा दा बेफोरखौबो जों नोजोर बोनो थाखाय बिथांमोनखौ जों खावलायदों। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां अंगनबादि सेन्टारफोर दङ बे अंगनबादि सेन्टारफोरनि जि जानाय लोंनाय जा बेबस्थाफोर दङ दा बे बेबस्थाफ्रा जोंनिया माब्रै जादों दा बेफोरनि सायावबो जोङो गामि आफादजों थाफानानै खोन्दो आफादखौबो खामानि मावनो थाखाय जोङो बे खोन्दो आफादखौ जोङो दिनै दानानै लानाय जादों आरो बेयाव जोंनिफ्राय स्पष्ट बियो मोनसे राजखान्थि बियो हान्जा नङा। हरनायनि बाथ्रा बुंबाय थादों दा बेवहाय जुदि मोनदो हारिनो ST होबोनांगौ नोंथांमोना दा बेयावथ' जों अपस खालामगोन आरो दाखालिबो जिहेतु सिसिट'या गुवाहाटियाव सनापुराव मोनसे बिराद गिदिर सुबुं जि होसिख्रावनाय हाबाफारि लादों आरो बेखौथ' दिनै जोङो बुंनांगोन जे मोनद' हारिनो जिहेतु STखौ होयोब्ला थाखानाय जि STफोर जे ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफोरनि अबस्थाया मा जागोन बेखौथ' दिनै जोङो बुङाबाबो जासिगोन बेखौ बयबो दिनै मिथिखायो। दा बिनि थाखाय जोङो बेहाय जों जेब्लायबो जुजिनांगोन आरो बेखौ जोङो जोंनि गासै माहारियारि आफादफ्रा बेवहाय बाहागो लानांगोन जाहाथे फैबाय थानाय जि 6 जनगोष्ठीनि ST होनो नागिरनाय बे ST होनो नागिरनाया जाहाथे जाया आरो बेहाय जाय बिथांमोना दिनै ST नागिरबाय थादों बिनि क्राइटेरियाफोरा हयथ' फिलाप जानांगोन जाय क्राइटेरियाफ्रा दिनै फिलाप जायाखै दा बेहाय होसिख्रावनानैथ' मा जानो नङा होमबा दा बेनिखायनो जों खावलायगोन जे जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनसेबो जाहाथे खहा जायाबासिनो
बिसोरनो जुदि होनाय जायोब्लाबो जुदि जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरा जाहाथे मोनसेबो खहा जानो मोना जोंनि ट्राइबेलनि जि खथाफोर बे माब्लाबाबो खहा जानो मोननाय नङा आरो मिन्थिगौ जे जों थाखानाय ट्राइबेलफ्रा जों सम सम जोंनि जा खथाफोरखौ जों थाखानाय ट्राइबेलफोरानो माब्लाबा सम समाव जों मोना आरो 6 जनगोष्ठीनि जुदि मा होनो बे एसटिनि जि मर्यादाखौ होनांगौबाथ' बेहाय बुंनांगौ मा थानो दिनै जों जेबो बाहागोखौनो मोननाय नङा बेनिखायनो जों बेखौ जेब्लायबो जोङो बेखौ जों होबथागोन आरो बेखौ जों माब्लाबो माने जों बेखौ अफस खालामबाय थागोन बे जोंनि थाखाय साबजाथावना माने खामानि नङा बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जिल्ला आफादनि जानानै जोङो जे मोनद' हारिनो जि एसटि होनो नागिरनाय बे एसटि होनो नागिरनायखौ बन्द' खालामनांगौ जों ट्राइबेलानो नङा होमबा ट्राइबेलानो बेखौ बन्द' खालामनांगौ नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनी ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो